जोङो गोग्गाथाव बाथ्राखौनो बुंनांगोन मानो होनोबा फुटबलनि जोलुरनि हिस्ट्रियाव दिनै इउनाइटेड चिरां दुवार एफसिआ बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय आसामनिफ्रायनो बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय फार्स्ट टाइम आरो आसामावनो गोबाव बोसोरनि उनाव जोङो आइ लिग सेकेन्ड डिभिजनाव रिप्रेजेन्ट खालामहैसिगोन जोङो 11 स्टार एफसिखौ थांनाय 30 तारिख खालि 2-0 फेजेनदों आरो दिनै 1-0 फेजेनदों आरो बे मोननैयावबो फेजेननो हानानै जोङो दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय फुटबलनि हिस्ट्रियाव फार्स्ट टाइमनि थाखाय आइ लिग सेकेन्ड डिभिजनाव खालामहैसिगोन इउनाइटेड चिरां दुवार एफसिआ नोंथाङा फैबाय थानाय समाव फुटबलनि फारसे जे जावरिखांनाय बेखौ माबायदि लाबोगोन होनना नोंथाङा सानो दिनै गामि सिं खना खनला नायोबा जोंनि ओनसोलाव फुटबलनि टेलेन्टआ गोबां दंथारो दा जोंहा बेखौ जोङो मोनसे स्टेप वाइज जेनाखि मोनसे नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव लांनायनि जेनाखि मोनसे प्रसेस बे प्रसेसआव जोङो बयबो बाहागो लानांगोन रायजो राजाफ्रा जेनाखि जोंनि जाखांफुनाय गेलेगिरि बिथांमोन फुटबल गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो एनकारेज खालामनांगोन आरो क्लाबनि लिग आइ लिग सन्टस ट्रफि जोङो बेफोरबायदि जेनाखि मोजां लिगफोर बेफोराव जोङो पार्टिसिपेट खालामनो थाखाय एनकारेज खालामनांगोन आरो बिनि थ्रुयैनो जोङो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयारखौ जोङो दिहुनलांनांगोन जों जोबोद हार्ड वार्क खालामो बे खेलानि थाखाय सेकेन्ड डिभिजननि थाखाय मानोना जोंनि थाखाय मोनसे बेयो प्लेटफर्म जों सिगाङाव थांनो थाखाय जों बे खेलायाव गेलेग्रोनांगौ जादों दा जों बे खेलायाव साक्सेस जानो हाबाय बेनि थाखायनो जोंनि सारमोन जेसेबांनाखि स्टाफ दं बिथांमोनखौ जों रोजा रोजा साबायखर होयो आरो बेफोरबायदिनो जोंखौ दैदेनलांगोन होननानै जों इयुनाव आसा थाबाय बिनि उनावहाय नोंसोरो दा बबे खेलाखौ गेलेहैगोन होननानै सानो जों दा सेकेन्ड डिभिजन आइ लिग गेलेगोन जों बे क्वालिफायारावनो जों दा चेम्पियन जानो हागोन गोदान जोलैफोरनि नोंथाङा मा बुंनो लुबैयो गोदान जोलैफोरखौ बेनो प्रेक्टिस खालामनांगौ मानो होनबा जोंनि दा बर' लाइमोनफ्रा बल गेलेनायाव गोबां उन सुरनो हमलांदों मिथिया मानि थाखाय जानो हागौ बिमा बिफाफ्रा मोजाङै गाइड खालामा बेनि थाखायनोबो जानो हागौ दस्रा खारनबो जानो हागौ बिमा बिफाखौबो खावलायो जोंनाव गाव गावनि फिसाफोरखौ फरायनायजों लोगोसे गेलेनायखौबो जोंनाव हेफाजाब खालामो